खुलुमबाय बर' माहारियारि फरायसा आफाद सुंद'यै बनसुआ क'क्राझाराव गोजोन हानजा सुरनाय हाबाफारि लायो। क'क्राझार सोहोर साखाथिनि ग्रीन फिल्डनिफ्राय लानानै क'क्राझार डिसि अफिससिम बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ गोजोन हानजा सुरनाय हाबाफारिखौ लायो। 6 सिड्युल BTC आव थाबैनो लाइमोनफोरनि थिसनथाइ। क'क्राझार मेडिकेल कलेजाव ST फोरनि थाखाय 75% रिजार्भेसन लाखिनांगौ। BTC 6 सिड्युल ओनसोलाव थाबैनो टेट क्वालिफाइ जानाय फोरोंगिरिफोरनो साख्रि थिसनथाइ बिलाइ होनांगौ। BTC 6 सिड्युल ओनसोलनि गंफ्रोमबो इडुकेसनेल इनस्टिट्युसनफोराव एडमिसननि थाखाय 75% मासि थिनानै होनांगौ आरो बायदि बायदि आयदाफोरखौ लानानै क'क्राझारनि जिल्ला बेंगिरि बर्नाली डेकानि आखायाव माखासे आयदाखौ लाना आसाम सोरखार आरो भारत सोरखारसिम गोसोखां बिलाइखौ बनसुनि दैदेनगिरिफ्रा गथायो। बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै गोबां जेंनाखौ लानानै जोङो नैबे सान्थि गोजोन हानजा सुरनाय पिस रेलि नैबे जोंनि क'क्राझार ग्रीन फिल्डनिफ्राय डेपुटि कमिशनारनिसिम जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेयावहाय जोंनि बर'फोरनि जि मोनसे कनस्टिटिउसनेल राइट्स जोंनि BTC 6 सिड्युलनि जि मोनसे स्पिरिट बेखौ इनटेक्ट खालामनानै जोङो माखासे जोंनि राइट्सफोरखौ जोङो दिनै भारत सरकारनि जोंनि प्रेसिडेन्ट अफ इन्डिया, जोंनि हम मिनिस्टार, प्राइम मिनिस्टार आरो आसामनि चिफ मिनिस्टार गभर्नरनिसिम जोंनि क'क्राझार डेपुटि कमिशनारनि गेजेरजों जों दैथायहरदों। बेयावहाय जों थोंजोङैनो दे जोंनि मोनसे रिजार्भेशन्स पलिसिस बेखौहाय जोङो दिनै भारत सरकारनो जों दैथायहरदों। जेरै जोंहा दिनै BTR सुक्ति जानायनि उनाव दिनै बोसोरथाम जाबाय जोंनि BTC 6 सिड्युल ओनसोलाव खुनु एनि गभर्नमेन्ट दिनै रिक्रुटमेन्ट जाफेराखै। दिनै गोबां बर' लाइमोनफ्रा गोरोंनिफ्राय गोरों बोसोरफ्रामबो ओंखारो। बेयावहाय दिनै जों बेखौनो जोङो भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जोङो दिनै बे आर'जलाइनि गेजेरजोंनो जोङो प्रेसार खालामहरदों जाहाथे थाबैनो जोंनि जि मोनसे थांनाय समावहाय सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड दं जाय बियो दिफां जानानै दङ। दा दिनै बिनि गेजेरजोंसो साख्रि बाख्रिखौ रिक्रुटमेन्ट खालामनानै होनो हायोमोन। दा बे दिफां जानायनि थाखायनो बिथांमोना साख्रिबो होनो हायाखै। दा बिनि थाखायनो जोङो दिनै बेखौ जोङो नारसिनदों सरकारखौ जाहाथे जोंनि बे 6 सिड्युल BTC ओनसोलाव थाबैनो बे रिक्रुटमेन्टखौ खालामो आरो जोंनि गोबां बर' लाइमोनफ्रा थांनानै थानायनि बेबस्थाखौ मोनो। आरो बेजों लोगोसे जोंहा बे जोंनि गेजेराव मोनसे गोबां बर'फोरनि नांनायनि गेजेरजों गोबां बर'फ्रा जिउ बावनायनि गेजेरजों दिनै क'क्राझार मेडिकेल कलेजखौ जों मोननो हादों। बेवहाय जों नुनो मोनदों दा बर्थमान गोबां आसामनि नङै गुबुन हारिनि मानसिफ्रा दिनै साख्रि लानानै दंफैयो। बेवहाय जोंनि दैदेनगिरि जोंनि समाजनि बिबानगिरि सरकारनिफ्राय खुनु बेखौ आवाज दैखाङाखै। दा बेनि थाखायनो जों बुंदों दे बे क'क्राझार मेडिकेल कलेजा गोबां जोंनि बर'फोरनि बर' लाइमोनफोरनि बर' जाथिनि थै गारनानै मोननाय बेखौ जों ओरैनो थांगारहोआ। बेवहाय जोंनि 6 सिड्युलनि स्पिरिट बादे जों बेयाव 75% रिजार्भेशन सिट जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा दिनै मोननांगौ, जोंनि बर' मानसिफ्रा दिनै बेयाव मोननांगौ। आरो बेजों लोगोसे जोंनि 6 सिड्युलनि प्रभिजन बादे जोंनि 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि साख्रियावहाय जोंनि गासैबो BTC ओनसोलनि मानसियाल' नैबे साख्रियाव मोननो हायो। बेनि थाखायनो जोङो गुबुन जाथिबो दं हिसाबै 25%खौ बिथांमोननो गुबुननो हगारनानै 75 क्वालिफाइड जानानैबो साख्रि मोननो हायाखै। बेनि थाखायनो जों गुरैयै खावलायहरदों BTC सरकारखौ नोंथांमोना थाबैनो बिथांमोननो एपइन्टमेन्टखौ होनांगौ आरो बिथांमोननि थांनानै थानायनि बेबस्थाखौ गोख्रोङै बानायनानै होनांगौ होननानै जों गुरैयैनो बनसुनि जानानै रायजोनि जानानै आं खावलायहरबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै मोनफ्रोमबो जोंनि BTC 6 सिड्युलनि मर्यादा बादे जोंनि BTC ओनसोलावहाय बेसेबां जब्स बेसेबां साख्रिनि सार्कुलार ओंखारो एपइन्टमेन्ट ओंखारो बेयावहाय साफ्रोमबो जोंनि बर' जोंनि लाइमोनफ्रा जोंनि आइजोफ्रा जोंनि BTCनि जिहेतु 6 सिड्युलनि मर्यादा बादे बाय किपिं इनटेक्ट
the spirit of 6th schedule जों 75% रिजर्वेशन सीट मोननांगौ आरो बेखौ जोंनि सरकारा बिटिसि सरकारा गोख्रों भाबै नोजोर होनांगोन आसाम सरकारा गोख्रों भाबै नोजोर होनांगोन जों बिनि गेजेरजों जों फोरमायहरबाय आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसि ओनसोलावहाय जे सान्थि सुक्ति जानायनि उनाव बिटिआर गोरोबथानि उनाव दिनै जों सान्थि फैगोन साननानै जों मोनसे आसा आरो भरसा खालामदोंमोन नाथाय जों दिनै नुनो मोनदों बे सान्थि सुक्ति जानायनि उननिफ्रायनो गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा सोरबा सिखावनि नामाव सोरबा नंखाय ड्राग्सनि नामाव सोरबा माबानि नामाव दिनै बिथांमोना हमै गावथार जानायखौ जों नुनो मोनदों इट इज भेरि आनफर्चुनेट जों बेखौ जों मालाबाबो गनायनानै लानो हायाखै जों थांनाय बाराव जनक आरो जोंसार बिथांमोना दिनै पुलिसजों हमजानानै दिनै मोगा मोगि रायजोनि गेजेरावनो गावथार जाबाय खुनु आफादफ्रा आवाज होआखै खुनु सरकारा बिनि दायथ' लायाखै बिथांमोना दासिमबो जास्टिस मोनाखै जों दुखु मोनदों आरो बिनि गेजेरजों गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा थैलांबावबाय बेयावहाय खुनु बर'नि आफादफोर खुनु बर'नि दिनै सरकारा खुनु दिनै बिनि सायाव बेबस्था लायाखै मैया दाख्लै इनागारि उदालगुरियाव डिम्बेश्वर बिथांखौ दिनै नंखाय दाय साजायनानै थैखानाय मानसिखौनो बिथांमोना लाबोनानै गावथार फैबावनाय जोंनि रायजोनि गेजेराव देखायबाय आरो बिथांखौ दिनै गावथारखांनायनि उनाव बिनि सिनायथिखौबो दिनै मिथिनो हायासै जोंनि आसाम पुलिसा बे दिनै बियो बिराद सिन्था खालामनांगौ खोथा दं आरो दिनै सोरबा न'खरनो फबनो हैबाय बे न'खराबो दिनै गावनि आंगो गथ' होननानै दिनै बिथांमोनाबो फबबाय हिन्जावाबो सिनायासै दिनै बेफोर सोमोनांथाव जों सान्दों बे इनाय भाबै बिथांमोनखौ बुथारग्रा सोरबा पुलिसानो जाथों सोरबा राजनितिक लिडारानो जाथों सोरबायानो जाथों खुनु जों आयेननि गेजेराव बनसुआ बेखौ ओरैनो जों थांगार होआ दा बेनिफ्रायनो जों लादों हिसाबै जों लालांगोन आयेननि बेबस्था मोनगोन आरो बिनि गेजेराव बै सोरबा फबनाय न'खरा दिनै पुलिसजों लोगो जानानै थाखा फैसानि मामलायाव बेखौ मावदोंब्ला बिथांमोनाबो दिनै दायनि साजाखौ मोनगोन दा बेखायनो जों खावलायदों सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव गोबां जोंनि बर' मानसिफ्रा सोरबा आगोलनि बिग्रायारि बिथांमोन जेरै XBLD XNDB बिथांमोना हालाय हाफाय दिनै बिथांमोना NIA फोनांजानानै बेसेबांबा हालाय हाफार जाबाय आरो बे सान्थि सुक्ति जानायनि उनाव गोबां जोंनि बर'फोरनि कन्ट्राक्टर बिथांमोना दिनै पुलिसजों सिग' खालामजानानै गोबां खौथि थाखा दिनै बिथांमोना पुलिसनि थ्रुयै दिनै लानानै थांजाबाय आसाम सरकारजों आरो बेनि गेजेरावबो दिनै खुनु दिन जोंनि बर'फोरनि गेजेराव खुनु दिन मोनसे मोजां परिबेसखौ बिथांमोना थांनानै थानायनि थाखाय जोंखौ स्कप होबाय थायाखै बरन्स दे जोंनि बिटिसि सरकारा दिनै जोंनि बर' मानसिजोंनो सामलायजादों दे जोंहा आसाम सरकाराव दिनै आसामनिनो मन्थ्रि दं बर'निनो मन्थ्रि दं नाथाय बिथांमोना जेबो जोंनि जाथि थैनाय थांनायनि थाखाय आवाज होआखै टटेलि जों बुंनो थाङो आसाम गभर्नमेन्टआ फेलियर जोंनि ट्राइबेलफोरनि समस्याफोरखौ सुफुंनानै होनो हायाखै आरो जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट बिथांमोनाबो दिनैसिम जोंनि जि मोनसे बर' ट्राइबेलफोरनि थाखाय जि मोनसे खामानि मावदों बेखौ दिनै मोजां मावनो हायाखै बिथांमोनाबो टटेलि फेलियर दा दिनै बे सान्थि सुक्ति जानायनि उनावहायनो आरो जों नुबावबाय दे जोंनि बिटिसि 6th शिड्युल जायखौ बुङो जों ट्राइबेलफ्रानो जोंनि हानि जोंनो राजा जोंनो मालिक बै आबै आबौ होलांनाय हा बे हायावनो जों दासिमबो दङ जों गुबुननि हायाव जों थायाखै नाथाय जोङो नुनो मोनबाय दे जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ जोंनि आंगो जोंनि बर' मानसिखौनो गावनि हायाव होखारनायखौ जों नुनो मोनबाय नाथाय आं मोनसे खोथा बुंनो थांदों बिथांमोना होखारनायनि आगोल मोजां सिन्था खालामगोर दे जोंनि बिटिसि 6th शिड्युल हायाव गोबां गुबुन हारिनि मानसिफ्रा बेदखलखारि खालामनानै दं इलिगेलि जोङो दिनै हा दखल खालामनानै दं बिथांमोनखौ मानो होनो हायाखै हाइकर्टआ अलरेडि बुंखाबाय 4 लाखनि बिगा हा होखारनांगौ नटिस फैबाय बिटिसि गभर्नमेन्टआव बे नटिसआ फैदों 2019नि बेसेबांबा मासाव फैदोंमोन
नाथाय दिनै दासिमबो इमप्लिमेन्ट खालामाखै। दिनै मानो गावनि मानसिखौसो मोनखो, न'नि मानसिखौसो मानो होखारनो मोनखो? बैफोर गासैबो दिनै जोंनि सायाव, गावनि सायावनो जों दिनै खस्थ' खालामनानै जों 6 सिड्युल मोनदोंमोन। 6 सिड्युल जों थै गारनानै लाबोदोंमोन। जोंनो ट्राइबेलफोरनो थाखाय भारत सरकार, दिनै आसाम सरकारा मोनसे निजे खुंथायनि गोहो होदोंमोन, निजे राजनितिक अधिकारनि गोहो होदोंमोन। मानो बेफोरो दिनै गोमालांखो? जों मानो होखारजाखो गावनि हायाव? जों जोबोद दुखु मोनो। जों थानो हायाखै। दा बेफोरखौ जोङो आवाज होनो थाखायनो जों बंसुआ जोनोम जादों। आरो जों सान्दों जेब्लानासिम जों आसामजों थाबाय थागोन, जों बेफोरबादिनो जों खस्थ' मोनगोन आरो जों मालाबाबो जोंनि राव हारिमु, जोंनि थुनलाइ, जोंनि हारिनि सिमांखौ जाफुंसार होनो थाखाय जों खाबु मोननाय नङा।